2006 फरेस्ट राइट एक्ट जि आयेन बायदियै गोलाव सम गोबां थासारिजों गोबां परिबेसाव जोंनि जि अधिकार जोंनि जि मोनथाय बेखौ लानानै फरेस्ट राइट एक्टनि बायदियै फरेस्ट एन्टाइटेलमेन्ट हा पट्टा मोननायनि थाखाय बर' आरो ट्राइबेलफ्रा आसामाव रायजो जानाय गासैबो जुजिबोगासिनो दङ आरो बे थांखिखौ लानानै गोलाव सम जि हाबा मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो मोगथाङाव मोनसे मोजां फिथाइ मोननो हाबाय बे धैर्यनि आरो आन्दलननि नांगोल जुंगाल लानानै जोङो तेजपुराव घरामारियाव बातासिपुराव ढेकियाजुलि आरो थेलामाला गोबां जायगायाव जों सोमावसारबाय आरो दिनै 16 बोसोरनि उनाव नैबे सुदेमजुलि बातासिपुरनि साहा थानाय बे थावनियाव फरेस्ट राइट एक्ट बायदियै ढेकियाजुलि समस्तिनि सिङाव थानाय 1301 बे परियालनो दिनै हा राननाय खामानि आरम्भ जाबाय आरो गासै जेसेबां दंबावो बेयाव 15,000 क्लेमेन्ट्स सनितपुर जिल्लायाव दङ बिश्वनाथ जिल्लायावबो दङ अजायनि काकी ओनसोलाव दङ दा बेखायनो जोंनि जि दाबि लास्ट बेक्तिया बा लास्ट नख'रा जेब्लासिम हा पट्टा मोननाया जोबा बा मावफुंजाया बे समसिम जोङो सरकारखौ नारसिनगोन सरकारनि सायाव जों प्रेसार होगोन आरो प्रयजन जायोबा जोङो सिगाङाव जेरैबायदि गणतान्त्रिक अहिंसाजों सोमावसारदों बेबायदि सोमावसारलांनोबो जोङो बाध्य जानो हागौ नाथाय दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबि एफआरसि कमिटि रायजो राजानि जि दाबि आरो लोगोसे बिटिआर एकर्डनि 5.3 जि फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि अधिकार होनाय बे एकर्डनि दफायाव लिरनाय बायदियै दिनै बिथाङा बे इनिसियेटिभखौ लाबाय आं गिबियावनो मानगोनां गिबि मन्त्रि बिथांखौ आङो बर' रायजोनि जानानै ट्राइबेलनि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावदों खारन बेबायदि रिस्कखौ सिगांनि सरकाराबो लानो हायोमोन बर' मन्त्रि मोनबाय जोङो बर' WPTनि मन्त्रि फरेस्ट मन्त्रि जों मोनबाय थांनाय समाव आरो बे समाव गोबां प्रतिश्रुति होनाय जाबाय नाथाय खामानिया मावफुंजायाखै थांनाय तरुण गगैनि सरकारनि समाव 2016आव बिथाङा फैनानै जोंनो 20-25 खान हानि पाट्टा रानफैदोंमोन आरो बे समाव बिथाङा बुंदोंमोन 3 मासनि गेजेराव गासै जेंनाखौ सुस्रांगोन नाथाय बिथाङा बेखिनिखौनो राननानै बिथाङा बे खामानिखौ मावफुङासै आरो बे समाव जों गोबां दुखु मोनदों नाथाय दिनै आसामनि गिबि मन्त्रिजों लोगोसे नैबे ढेकियाजुलि समस्तिनि मानगोनां MLA आरो आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल बिथांनि गोख्रों नाजानायाव आरो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव आरो केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङाबो गिबि मन्त्रिजों आरो बिभिन्न पर्यायाव सावरायनायनि गेजेरजों सनितपुरनि DC देबकुमार मिश्र आरो ADC दितिबा बरा बिथांमोननि जि सान हर खामानि मावनायनि गेजेरजों रिक्स लानायनि गेजेरजों गोबाङानो गोबां बेरेखा हान्जाफोरा गोबां बाथ्रा बुंदों आरो माखासे NGO माखासे वाइल्ड लाइफ सोरबा एक्टिभिस्टनो बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों जोंखौ एनक्रचार होनना बुंदों जोंखौ इलिगेल दखल हा दखल खालामग्रा होननानै बुंदों बिथांमोना हा होनाङा होननानै बुंदों किन्तु गासैबो बादा बिघ्नि नेवसिनानै दिनै हा होनाय खामानिया जाबाय आरो जेसेबां आद्रा दङ बे फरेस्टआनो जा वाइल्ड लाइफआनो जा हग्राजुलि ओनसोलानो जा बा बातासिपुरनि साहा भुटान अरुणाचल हाजोसिम जिखिनि ओनसोल दङ आरो सानजाहा सनितपुर बिश्वनाथ बे गासै ओनसोलाव नोङो राङापारा समस्ति सतिया समस्ति बिश्वनाथ समस्ति बिहाली समस्ति गहपुर समस्ति बे ओनसोलनि रायजोफ्रा हा मोननायनि अधिकारखौ रोखायै फुरायै आबुङै मोनजोबनांगोन आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आङो बे समाव बर' रायजो राजानि जानानै सरकारखौ आं धन्यबाद होदों प्रशासनखौ धन्यबाद होदों आरो जायफोर जोंनि हिंसा सानो जोङो रावनिबो हिंसा मावग्रा नङा जों रावनिबो सुथुर नङा जोंखौ हिंसा साननानै जेबो मुलाम्फा गैया आरो जोङो नेचारखौ धंस खालामाखै जोङो गोबां थासारियाव भुगिनांनानै बे ओनसोलाव रायजो जानांगौ आरो 2006 सननि सिगां जायफोरा बेयाव रायजो जादों बिथांमोननोसो लिगेल अथरिटि लिगेल पट्टाखौ होनाय जादों बेयाव बे आयेननि भाबै जेबो खामानि मावनाय जायाखै दा दिनै देरहासारनायनि सान दिनै गोग्गानायनि सान आरो दिनै अधिकार मोननायनि सान दा बेखायनो जायखि जिखि बुङा मानो जायखि जिखि जोंखौ सोंखारिया मानो दिनै जोङो खामानिखौ मावफुंनानैसो जोङो गारगोन
आरो मावफुंनायनि खामानिया दिनै आराम्भ जाबाय आं बेखायनो गासै रायजो राजानिसिम धन्यबादखौ आं बावबाय नैबे हालामाव थांनाय हियारिंआ बे खामानिया बिराद मोनसे गिदिर माने अफिसियेल वार्क खामानि मावनो गोनां दङ दा बेयाव रिजार्भ फरेस्ट एरिया वाइल्ड लाइफ एरिया माखासेया माने हियारिं फैयाखै माखासेया हियारिं फैदों बे पर्यायक्रमि जागोन दिनै बिनि माने लकेल एमएलए आरो मिनिस्टार अशोक सिंघाल बिथाङा बुंदों गासैनिबो हा होनाय बेबस्थाया जागोन आरो प्रमद बर' बिथाङा बुंदों आरो आसामनि गिबि मन्थ्रियाबो जोंनो प्रतिश्रुति होदों गासैनिबो हा होनाय खामानिया जागोन दा बेखायनो रावबो गोसोआव बेबायदि आसुसु मोननांगौ गोसोआव बेबायदि माने दुखु मोननांगौ गैया हा मोननांगौनि थाखाय जों खामानि मावगोन रायजो राजायाबो खामानि मावनांगोन आरो एसे धैर्य हमनांगोन आरो बेनि थाखाय जोङो उननि समाव एफआरसि जि एफआरसिनिफ्राय दा हा होनाया आराम्भ जायाखै बे एफआरसिफोरजों जों रायज्लायनानै खामानि मावगोन खुनु दालालनि खोथा खोनासंनो गोनां गैया आरो खुनु बेबायदि खायलें खुइलें बाथ्रा साननो गोनां गैया सिदा आरो थोंजोङै जों खामानि मावनांगोन होमबानो जोंनि जि सिद्धान्त 1300 एकआ दिनै मोनबाय बाखिफोराबो मोनगोन आरो दिनै बे जायगायावनो 1300 एकनि हा होनाय खामानिया दिनै फुरायै आबुङै जाफुंगोन गोजोन्थों खामानिखौबो जोङो मावबाय थादों कमिसना मावदों सरकारा मावदों आरो सिमाया दिनै नङा गाबोन बारायगोन दिनै मोनसे दफाया माने मावफुंनाया आराम्भ जाबाय आरो सिमा बारायनायनि खामानिया खोब गोख्रैनो जागोन दा बिनि थाखाय सरकारा जोंनो प्रतिश्रुति होदों आरो प्रतिश्रुति मथे सरकारा खामानि मावनांगोन बेनिफ्राय खारग'नायनि खुनु बाथ्रा गैया धैर्य हमनांगोन आरो बे धैर्यआनो जोंनि माने मोजां फिथाइ जागोन होननानै जोङो खोब आसा बायदि गोजोन्थों